गिनो नाङा बे जोंहानि आदासो दाखालि सोरबा बुना गालांदों दा जानोबो हाला लोंनोबो हाला जोबोर खस्थ' मोनबाय आं ओइ गुमै आयै बेसारा आंखौ बिबोनांनि फसायथारबाय खोमालै माबा बुंनो नागिरदों बेरला बेथा जालायथारबाय सिबाय बे बर'फोरजोंलाय मा जाबावनोब्रा दाय मोनबानो बुलायनाय बुथारलायनाय गावथारलायनाय अबेसे गावथारलायनाय एसे खम जाबाय दिसुन सिन्था खालामनाङा गुमै साला नोंखौ बुग्राखौ नागिर गोथाङै गोथां हमनानै ब्लेडजों हानानै संख्रि सारना होगोन आं गुमै गिनाङा आं दंना गुमै आं फैबाय आं दा मा खालामबावनो आदा न'खराव आरो गुबुन बोलोग्रा मानसि गैला नामा जों आदाजों आंजोंल'मोन रावबो गैया हामथारबाय सना मा माने हामगोन सिन्था खालामनाङा हामगोन गुमै सिन्था खालामनाङा नों जोंहानाव सम सम फैबाय थाग्रा खालामदो आदा नङाब्ला आं हारसिं जाथारगोन फैगोन सना गुमैया हामलाबा आं नोंसानावनो खारस'नानै थाबायगोन थादोलै सना दे आं थांथ'नोसै गुमै हामगोन गुमै सिन्था खालामनाङा गुमै नों आरो बे सियारनिफ्राय माब्लाबाबो दा सिखारसै नङाब्ला आंहा दिगदार जानो हागौ हामगोन गुमै हामथारगोन बिबोनांबो दंलायबावो आगोलनिफ्राय माथो खोन्थायाखैमोन नोंलाय ना नोंहाबो बिबोनांजों हाबाबो जाखालायबावनाय नोङो लासै बुं खाथिनि रुमावनो दङ मा घन्टानो थाइलाय बारलाय आगोलावलाय मानोथो हाबा जाखानो होनना खोन्थायाखैमोन नोङो बे खुसेर साबाखौलाय आंलाय मानो नांगौ अदाबा अर जरायनायावसो बाहायो आं खुसेर साबाखौ आदा नों आंखौ बासिनो हागोन नाथाय नों आंनि खोथाखौ खनसे खोनासं मा खेन्थानो खोनासंबावनांगौब्रा बिबोनांजों लाइन मारिहै आदा प्लिज आंखौ बुंनो खाबु हो बिनि उनाव गासिबो नोंनि सायावसो मा बुंदो देनाय बुंनाय बेनो ना ड्रामा खालामबावनो नागिरदों आंहा गथ' गथायाबो देरबाय ओरै होननो नागिरदों नोङो आं बे गथ' गथायनि बाथ्राखौनोथ' बुंनो सानदों देखो नोंआलायनो आंनि खाफालाव खुदिया बामनो मोननायनि लिरनाय गैया देबला आं हाबा जानायब्लाबो हाबा जायै बायदि जानानैसो दं फैसा थाखानि लबावनो आंनि आइ आफाया आंखौ सासे बेंग्रा हौवाजोंसो हाबा हरदों आंनो खुदिया नांगौ आदा आंहाबो सासे बिमा जानो हास्थायनाय दं देबला I see my God I am sorry नों आंजों खारफालांनो हागोन ना हाया हागोन आदा मानोना आंनि जिउ मोनसेखौ ओरैनो ओंथि गैयै फोजोबनानै बारहोहरनो सानाखै आंहाबो गावनि असे खुदियाफोरजों स्रिं जिरायनानै खाजा जानायनि सिमां दं जाथारबाय सना जाथारबाय सना
खोनाबाय आदा हजों ओंखारबोलाय हजों फैलाय आदा बेवहाय माथो सोरबा थिरनि नाम्बार फानो होनना खोनादोंलै ओइ मा थिर नाम्बार फानलाबायनो फाना रावबो नङा जों खोनासो फैदों आदा ना नोंनो फानोब्रा आंना बेबायदि दुइ नाम्बार खामानि मावना जाग्रा नङालै आंना नैबेसो खेथेब खेथेबसो सोंफैदोसो आदा जों बेहाय थिर नाम्बार फानो नामा होननानै दिनै आदाया मिथिगोना मिथिया थिर नाम्बार फाननानै बर' हारिया अलखदाव माबायदि गोग्लैलांगासिनो दं गथ' गथायानो होन बा सेंग्रा सिख्लायानो होन बर' हारिनि खामला मावग्राफ्रानो होन माबायदि अलखदाव गोग्लैदों आदायानो मिथिखागोन ना ओंखायनो बन्द' खालामनायाव जोंखौ आदाया हेफाजाब होनांगौब्रा एसे बेफोर खोथाखौलाय आंनि सिगाङाव मानो बुंदोंब्रा नङाब्रा आदा नोंखौ सोंफैदोसो जों बेयाव दे जियानो जाया मानो उनफोराव जुदि लोगो मोनफैबाथाय आदा बाथ्राया बोरैबा जागोनलै हले आदा ओइ माथो थुमखि होनाय जाबायलै नोंसिना आंखौलाय थुमखि होआखैलै आदा थुमखि होआखै मोजांसो बुंदो जाथिया माबायदि थांबाय दं खानाय हानानै नुलांबाय थागोन गावनि मेगनजों आदा जाथिनि साननो टाइम गैयालै आंना आंनि उदैनिसो दे आदा गैयालै खानाय रावबो उनफोराव खोन्थाबानो जाबाय नुलाबायबाथाय मोरला मोसि मानसिल'सोलै मालाय मावना जानायखौ मेगनल' सानाय हेलौ आदाजि किसान नों आंखौ दिनैनो लांफैदो लागोन सना नोंनि मुङै संबाय थागोन नै आं थांसै आरो सना ओइ मेन्देला भाई बिथाया गरम जाबाय मा जाखो नोङो थिर नाम्बार फाननाया सेंग्राफ्रा नागिरफैदों अफिसाव थानाय सेंग्राफ्रा बिसोरलाय थेख्ला खुदिया अफिसाव मालायजों सालाय जाग्रा खुदियाफ्रालाय मा मोननोब्रा साला अफिसाव थाग्रा लिडारफोरानो आंनो अनलाइनजों टिकेट दानहरो बिसोरनो टिकेट दाननानै मालाय गिदिर न' लुबाय दालान लुबाय दाम गोसानि गारि लाबाय बे थेख्लाफोरालाय मा नांजादोब्रा साला गोबां हिनजावफोरानो मैगं मैला फाननानै जाग्राफ्रा फैसा मोननानै गिदिर दखान होबाय साला आरो बै स्कुलाव फैग्रा खुदियाफ्रा आंनियावनो टिकेट दाननानै बिसोर मालाय फरकेस नांनानै दामिकनि पलिसि हेन्डसेक लाबाय साला बिसोरलाय मा बुजिमोन आरो नुवाखै बै चेयारमेन हिनजावा सामफ्रामबो आंनावनो अनलाइनजों टिकेट दाननानै जोबोद गिदिर नांना होनानै मालाय आराम बेलेग हौवाजों खारलांबाय बेबायदिलाय जाथिया बोरै डेभेलप जानोब्रा गासिखौबो नांगोन गासिबो सोलिनांगोन हेंथा होननाय थानो मोननाङा बेफोरखौ बाद दोनदो बुरब खारनांगोन माने गावबागाव बुस्थुखौ लानानै आं रेडियानोखा आं फन हरखाबायानो थांनोसै आं लानानै नाथाय नोंनिया बे प्रफाइल पिक्सार दिन्थिफ्लानानै लानाया मोनगोन नालै नोंलाय आंनि खोथाखौलाय मानो सानदों नोङो नोंनिखौ लाहैग्रो जाम्बा नोंखौथ' गोसोथोआलै बे प्रफाइल पिक्सारखौसो गोसोथोयो बुरबेक ओइ सपना आंनि जिउनि सना गुमैया मा जाखोब्रा थैबायसो नामाब्रा गुमैयालाय माथो सियारा लांदांसो जाना दं ओइ गुमै सना नों जोंखौ गारनानै बहा थांखो सोरगोआवसो थांखो ना माखो नों गुमै सना Padahal mau interest nih ya. Ay. Mini bau dah sebra. Hai, dun. Yo, nai. Hei, kebakaran angka.
Demola, thằng Vai. Hello, thằng Vai. Hả? Hộp nè. Wadah, मा जाखोब्रा? Wait, anjing lu bolang lagi dilai. Wait, ada angin selesai kela. Wait, ada angin selesai kela. Wait, ada. Wait. Gila, jeebo gila. Nengnya. Ada? नङा मानो नङा आं सिगाङाव बेबायदिमोन गेजेराव जन्दिस मेलेरिया जानानै साइस्थ' पार्टिया दुरबल जानानै दङ खेबसे खुदुमनि हाया मानो जागोन Please aku hogat dena. Hogarnya nang jadi sih kamu kesel itu nama. Neng nunga, neng sana ya. Mana nunga bilang? Mana nunga? I love you ini thokai nak kita aku. Buanlah segera. Malah ini sengsara mana kau bida? Ya. Ay. Salah. Ah.